Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ दैमालु लाइफटाइम YouTube channel खनसेबो खुलुमनाय थाबाय। दिनैहाय जोंनि सुसि शंकर सुकियाव आरो 3 नम्बर बान्दो। बे 3 नम्बर बान्दोआव दिनैहाय माने फार्स्ट टाइम भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमा होननानै बुङो। बे दैमानिफ्राय फैनाय दैखौहाय जोङो दुब्लियाव सोनो थाखाय मा खालामनाय जायो दैज्लां बोथोराव बान्दो थेनानै लाबोनो गोनां जायो। जोंनि दुब्लियाव सोनो थाखाय आरो माइ आबाद मावनो थाखाय बायदि गोबां गय बारि बागान बारिफोराव सोनो थाखाय आरो लाबोनो गोनां जायो। आरो दिनै माने फार्स्ट टाइम बेयाव माने गासै सुबुंफोरानो रायजो राजा गासै सुबुंफोरानो आरो लैहोर फैदों माने हाग्राखौ साफा खालामनो। बे हाग्राखौ साफा खालामनो थाखाय मानि थाखाय साफा खालामनांदों? बे गंगा बिमा आइ दैमा बे दैखौहाय जोङो लांनो थाखाय बेयाव मोनसे फुजा होनाय जायो आरो बान्दो फुजा, जायखौ बुङो गंगा बिमा आइनि थाखाय फुजा होनाय जायो आरो बेयाव। बेनि थाखाय बेखिनि जायगाखौ माने साफा खालामदों रायजोफोरा साफा खालामगासिनो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था, आं खिन्थिलांबाय थागोन, जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ। माबायदि साखोन हालादै जोंनि सुबुंफोरा रायजोफोरा बे दैनि थाखायनो। बिदिब्ला नायलांबाय था भिडिअखौ आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालाम, शेयार खालाम अननानै प्लिज। लोंनि होननाय बथल नेबाय थागोन दे सोरबा। नै गाथा सिंबाय हाबबोयो। Rekotin musik baik. Oh, sini tahu nggak? ओंखाम गोजा आरो इयो ना गोरान बाथोन पियास होद्रोनानै फानलुबो गैया खायसेबो दै सोमबाय जानोसै। हात गोथावना हात दंबावो मोनसे जिनिस दिहुनदो मा बुस्थु दावदै नामा? iya दावदैयानो पेमेन्ट बानायनो लाबोदों। बान्दोखौ ना माबायदि मोनो नों? मोजां इन्टारेस्ट मोनो ना? मोनो। ओंखामफोराबो एख' हाजारसो जायगायाव दै सोमनानैबाबो मार सुवाबो ना? दावदै दखाननिफ्राय मा लाबो न'आव लकेल दङ। आंबो जाजागोन नामा एसे? जाजायो। खावसे लाङाबा गैला आरो ना गेजेराव लांगौ एसेल' लाबाय betul satu nah. Ya. Ani yang nolak. Nggak dukkan sih. Oh dukkan nolak tuh. Dukkan peyong nolak apa tuh? Korea. Deh, sampai tambah nah. Deh. Angkri tadi. Soyabean, alu, daun unai. Fry. Ini fry, sungkai. Lalu tuh nggak? Oh tidak. Deh. Nih. Mana tuh? Bang ơi, cháu phải tọt vào lắc đây. Ở đây nè. Kìa, kìa. Đây nè lên. Kìa. Kìa, Bung ya. Ba. Mang dulu lah, bro. Kau dong udah kari nama, zagan nang bu. Awas kita sih. Baik.
देखाव अन्थाइजों गान जानो हायाखै नोंथाङा एमाव माबाखौ टिफिनखौनो कम्पाखौ खेवनो हायाखै मा सिग्रुरालै ओइ बास्राव बुगोन ओइ बास्राव बुगोन आंबो मासे लांदोंनो Bye bye. Kini kikin tahu-tahu ada neng haba zatau-tahu. माने जोंना बान्दोआ जोब्बाय जों माने फैबायबो आरो ओंखाम जानानै ओंखामबोथ' लाबाखैमोन लोगोनिखौ जानानै होबाय ओमफ्राय जोङो थांसै आरोना न'आवहाय जोंना बान्दोनि खामानियाबो जोब्बाय नालाय जोंनाबो सुथि जाबाय जों दा थांसै रावबो गैला लोगोफोरबो गैला सानैल' लोगो दङ आरो दा सानैल' लोगो दङ जों साथाम सानै साथाम आं साथाम ओमफ्राय नै बिसोर सानैयानो थाबायनानै 3 किल'मिटार गोजान थाबायनांगौ न'सिम थाबायनांगौ आरो 3 किल'मिटार फैलैया दै थांनोब्ला आथिं फारसे लेंगोरा गोलां गोनां लामा गेजेराव बेचाला बबे गामिनि सेंग्रा आथिं फारसे लेंगोरा लोगोना गोलां गोनां लामा गेजेराव फैलैया दा थांनोब्ला फैलैया दा थांनोब्ला गोदै गोदै नांनोब्ला फैलैया दा थांनोब्ला गोदै गोदै नारें जानो नामलां हाजोआव मरदे बियो नामलां हाजोआनो आरोना सरि मबाइला गोलैदोंमोन बोरैबा माबा गावस्राजोब्बायमोन मबाइला आंना नै ब्लग बहायनाय लामाया बेयाव गोलैबा मबाइल जायो सोरबा आदा नामलां हाजोआव बै नुहुरनाय हाजोआना नामलां हाजो आरोना बेनो दाउ खनायाव दाहाबसो मार हिट मोनो आङो याबन सल'खौ ओंखायनो आङो दान खालामना लाजोबदों आरोना कमला सरगियारि आब' बिदिब्ला बाय बाय आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय आरोना सोरबा सोरजि चेनेलाव गोदान मानसि साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो ना मा बुङो नोंथांमोन एखौ बुङा बिसोरो माने आंखौ नायनो बायोलै बिसोरो खानैया नायनो बायो बिसोरो आंखौ मा नायनो बायो बिदिब्ला बाय बाय